नेता जाबानो राबन जायो बिसोरना मोना फैसा जाखुमाग्रा जाग्रा बे 6-7 जनसोल' थागोन बेथ' मुर्खबादि खोथा बुंदों दाथ' लस जानाय बायदि होनदों बिटिआर रेकर्डआव 2023 मायथाइनि दिनै जोबथि सान दिनैनि साननि उनावहाय गाबोन अखानायब्लानो गोदान बोसोर 2024 मायथाइनि जागायजेननाय साना जागायनो लादोंसै बे समाव गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे गोदान बोसोरनि बयनिसिमबो अननाय आरो मोजां मोननायखौ साफ्रोमबो आंनि आंगोनिबो आंगो लोगो नोंथांमोननिसिम जासिहरनायजों लोगोसे गोदान बोसोरखौ गोजोनै दुंब्रुदै बरायना लाबाय आरो आसा खालामो बयनिबो जिउआव मोनसे कालारफुल लाइफजों जोङो जै जै मै मैयै थांनानै थानो हायो जाहाथे रावनिबो जिउआव खैफोद आफोदा दाफैथों बेखौ मिजिंथिनानै नोंथांमोननिसिम आगुआवनो बयनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि बावहरबाय जाय बिथांमोना दिनै गोदानै बिपिएफ दोलोआव आखाइ हमनानै खौसेयै खामानि मावलांगोन आरो बिटिसिनि जौगासारनायनि बेलायाव खामानि मावनो थांखिजों बिथांमोना बिपिएफ दोलोआव आखाइ हमफैदों बिथांमोननिफ्राय आं नोंथांमोननो मोगा मोगिनि गेजेरजों फोरमायथिगोन दिनै नोंथांनि समस्थियाव सोलिलोलो खालामनाय बा बिजेपि खालामनाय बिथांमोना दिनै बिपिएफ दोलोआव जोबगोन जाफैदों बेनि सायाव मा बुंगोन जेनेरेलि बावखुंग्रि समस्थियाव बिपिएफआ गोबां दोलोफोर सालिबाय देरहाखांबाय आरो देरहाबाय थागोन ओमफ्राय माखासे समाव थगायनाय परिबर्तननि नामाव भटखौ होनो नुबाय माने परिबर्तना बेवहाय जेबो जायाखै जाय लिडारफ्रा खोथा बुंदोंमोन परिबर्तननि थाखाय जोंनि नायगावआव डेभेलप जागोन खिन्थु नायगावआव दिनैसिम जेबो डेभेलप जानायखौ नुवासै बेनिखायनो दिनै गुबुन पार्टिनिफ्राय बिपिएफआव लिंहरनो ओमफ्राय जों कामबो खालामगासिनो दं गोबां समाव न'आव थांनानै डेमनस्ट्रेसन खालामदों दा बे खामानिया सोलिगासिनो दं मथामथि जों बिपिएफ हिसाबै 80% भटखौ मारै मोनो बेखौ नाजागासिनो जुदि 53% जों मोनखानानै दङ बेनिफ्राय बांसिन जों मारै मोनो जों बेखौ सेस्था खालामगासिनो दं गुबुन रासिनदुला थगायबा बेवहाय थगायनो हाया बेनि थाखायनो जों खामानि मावगासिनो दं आरो भटखौ बयबो फैबाय थानाय एमपि इलेक्सनाव बिपिएफनो बयबो भट होगोन आरो 80%सो बाहाय भट मोननानै जोङो देरहागोन जिहेतु गोजां बोथोरनि बाजेट सेसन बेवहाय नोंथांमोना कुइसन राइज खालामदोंमोन सार्भिस प्रभाइडारनि मानसिफोरा बोरैहाय मानसि गावनो हाखो होननानै बिनि सायाव मा खेंफोरथि होगोन बावहायथ' जाय बेथ' मुर्खबादि खोथा बुंदों खारन ट्रेनिं होनो मोनाखै सार्भिस प्रभाइडार बिथांमोना जे राइफल लानानै झारबारि बा उल्टापानि साइडआव मानसि गावबाय बे बिसोरनि जोबस्रांनायनि लामा मानसिखौ गावनायाव माने जाहा थाहा मोनबानो गावनाय बेयो बिसोरनि थाखाय दुर्भाग्यजनक आरो बेनि थाखाय बयबो रायजो राजा बिथांमोननिफ्राय ओंखारबोगोन दिनै जे बिथांमोना सोलायनायनि मुङाव सरकार दादोंमोन नोंथांनि समस्थियाव बिथांमोननि माबा मोनसे मावनाय दं नामा जोंथ' नुवाखै आं बेखौबो दिनैनि प्रेस मिडियानि लोगोजों फोसावनो लुबैदों दि बिथांमोना 17 बोसोराव मार्टियासनो बैसो होआखै होनना बिथांमोन बे नंखाय जेब्ला आसामाव सर्बानन्द सन'वाला 2017आव आसाम आन्दलननि थाखाय 600 जन मानसिखौ जेब्ला मार्टियास 5 लाख हिसाबै होदोंमोन बेनि उनावसो गुबुन मार्टियासफोरनो होनाय जादों दा बेफोर हिस्ट्रिखौ माने इउपिपिएलनि बा परिबर्तन सरकारा जेबो मिथिया खालि 17 बोसोरनि खोथा बुंबाय थादों खिन्थु बियो 2018 सनाव जेब्ला आसामाव मार्टियासफोरनो होजेननाय जायो एसामिस मार्टियासफोरनो बेनि उनावसो जोंनि बिटिसिनि मार्टियासफोरनो होनाय जायो बेफोरखौ बिसोरो जेबो नलेज गैया खालि खोथा बुंबाय थादों गावबो चिफ मिनिस्टारा साहस खालामाखैमोन जे मार्टियासफोरनो थाखा होनो हागोन होननानै खिन्थु जोंना सर्बानन्द सन'वाल बिथाङा गावनो फिल्स लानानै 2018 सनाव आसाम आन्दलननि जाय मार्टियासफोर बिथांमोननो होजेनदों बेनि उनाव जोंहा रबिन्द्र नार्जारि बिथां एमएलएआ जेब्ला एसेम्बलियाव कुइसन खालामो बेनिफ्राय बिटिसिआवबो मार्टियासनो होनायनि मोनसे खाबुखौ मोनदों बेसो दिनै जे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों फैफानाय जिथु मार्टियार्स न'खरफोरनो एक्स ग्रेसिया होनांगौ होननानै बुंदोंमोन बेखौबो दिनै बिथांमोना होनो हायाखै बिनि सायाव मा बुङो बेयोथ' बेले बेजे जाय नेता जायो बेनो बिसोरना राबन जायो नेता जाबानो राबन जायो बिसोरना ओमफ्राय राबन जानायखाय जोंनि थैखानाय मानसिखौबो जिहेतु एनडिपिआनो जा बा दस्रा सदस्यफोरानो जा बै समनि थासारिया
सोरनिबा आखायाव सार्टिफिकेट थागोन बे बाथ्रा गैयामोन दा बेफोरखौ रायज्लायनानै क्लियार खालामनो दरखार दं आरो जोंनि समावनो 2624टा जिहेतु मार्टियार्सफोरनो जोङो 332 जननो होबोजेनबायमोन बे जास्ट टकेन होजेननायमोन फैसा होजेननायमोन बेनि उनाव लाहे लाहे दिनै आसाम सरकारा जिहेतु गनायबाय 2018 सननिफ्राय बेनिफ्रायसो मार्टियार्सनि टेक्स लिस्टआव होनाय जादों दा बेखौनो बिथांमोना बुजिया नोंथाङा मोनसे समाव आनसलिक आबसुनि एक्स प्रेसिडेन्टमोन गोबाव बोसोर बधय इउपिपिएलजोंबो खामानि मावबोदोंमोन जानांगौ दिनैनि समाव इउपिपिएल सरकार थासेयावबो जे बिपिएफएलआव जोगदान जादों मा उद्देश्यखौ लाना जोगदान जादों इसुआ बेनो जोंना हाग्रामा सार दैदेननाया मोजां आरो बिथाङा गासिखौबो नायजोबो गासिबो रायजो राजा आरो गासिबो जाथि जुथिखौ मोजाङै माबायो ओमफ्राय आं 10 बोसोर आबसु अफिसाव थादोंमोन बेहायनो थानाय जानाय ओमफ्राय दा आंखौबो जेबो खबर लाया जेनेबा एसे खबर लाजानो लुगैयो खबर गैया बिसिजों थाला होननानै जों दा आं बे बिटिएफआव जइन जादों आरो दा नोंथांमोना जिथु उदां बड'लेण्डनि थाखाय सोमावसारबोदोंमोन दिनै जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों बर' हारिया माबा मोनसे लाब जाबाय ना लस जाबाय होननानै नोंथाङा मा सानो लसआथ' लस जानाय बायदि नुदों बिटिआर एकर्डआव मावनायानो जाया जेबो जोंना हिमन्त सारासो सालायनाय बायदि जायो आरो माबायदि दा बिटिआर इउपिपिएल सरकारजों थानायनिफ्राय गोजानाव थानाया साबसिन आरो एसे फोरोंग्रोखा आंखौ एसे नोंथाङा मोनसे समाव एक्स एनडिपिमोन आरो बैनि उनावहाय इउपिपिएल सरकारखौ सापर्ट होबोदोंमोन दिनैनि दिनाव नोंथाङा बिपिएफएलआव आखाइ हमफैबाय नोंथांनि जाहोनखौ आं मिथिनो लुबैयो आं फंनैसोल' बुंगोन बिदिनोसै बांद्राय गोलावबो लाया आं माने आङो बै समावहाय आं आफादाव दङमोन आफादाव थासेयावबो आङो एबसुखौ मोजां मोननानै इउपिपिएलखौ मोजां मोननानै सापर्ट खालामबोदोंमोन नाथाय दिनै इउपिपिएलआ दिनैसिमबो जोंनो नांगौखिनि बुस्थुखौ जों बिबाबो मोनाखै दा बिनि थाखाय जोङो बिपिएफआव जइन जादों आरो मानो होनब्ला आं हाजासेखौबो आं इउपिपिएलआवनो माबा जगदान खालामबाय थादोंमोन दा आं इउपिपिएलखौ मोजां मोनाखै दा बिनि थाखायनो आङो बिपिएफआव जइन जादों नोंथाङा बुंनो सानो नामा इउपिपिएलआ बे बिटिसि हालामनि जौगासारनाय खामानि लाबोनो हायाखै होननानै हायाखै जोंथिं जेबो खामानिबो लाबोनो हायाखै दासिमबो जोंनाव डेभेलप होननाय बुस्थुआनो गैया इउपिपिएलनि जों नुबाय थानो मोन्दों नोंथांमोननि बारग' एनडिपिफोरा बांसिनै बिपिएफएलआव आखाइ हमफैदों जाखिनि थाबोबावदों बिथांमोनखौबो नोंथांमोना बिपिएफएलआव फैनानै जयै खौसे खामानि मावलांनो होननानै खावलायहरगोन नामा निस्सय जोङो दा बुंनो थाङोब्ला एक्स एनडिपिफ्रा जेसेबांनाखि दङ दा नुनायखिनियाव जोङो आंबो नुबाय थादों दा ससियेल मिडियाफोरावबो दा एनडिपिफ्रा बांसिनानो बिपिएफखौ सापर्ट खालामगासिनो आरो फैबावबाय थागोन एक्स एनडिपिफ्रा बिपिएफआव जइन लाबाय थागोन दा नोंथाङा इउपिपिएल बुथ कमिटिनि प्रेसिडेन्टमोन दिनै थेवब्लाबो नोंथांमोननि सरकार थासेयावबो बिपिएफएलआव जोगदान जादों आं मिन्थिनो लुबैदों मा जाहोननि थाखाय नोंथाङा दिनै जोगदान जाखो बे पार्टिखौ माने बांद्राय मोजां मोनाखै मानो होनबा जेनाखि खामानि जानांगौ बेफोर साक्सेस बादि मोना आरो जोङो ओरैनो प्रेसिडेन्टल' खिन्थु मिथिं दावथिं जेबो अर मोननाय जाया आरो दा गावनि पार्टियावनो एफा गिदिर बिबान मोननानै आरो गावनो जुदि मिथिं दावथिंबो मोनाब्ला होनबा बेयाव बोरै थाथाव जायो दा बिनि थाखायनो आं फावसायनानै फैदों आंनि नुनायावथ' दा जेबोआनो गैया आं नुहुरनाय सोरबा लिडार फैनानै माबा बुंफैनाय नायफैनाय आं बेफोरखौ नुफेराखै बिथांमोना जे ससियेल मिडियायाव गिदिर गिदिर खोथा बुङो बिनि सायाव मा बुंनो सानो बुङो बिथांमोना ओरैनो खुगाजोंल' होननाय जायो खिन्थु ओरैनोथ' निउस लाइभफ्राव नुयो नुनायल' जायो खिन्थु जोंथ' मोगथां नुवा एसे बुंनायावल' मास्टार नामा आंथ' बेखौनो बुंगोन बुंनायावल'सो बिनि आलदाथ' आरो नुहुरा नोंथाङा बर्ड कमिटिनि सासे प्रेसिडेन्टमोन इउपिपिएलनि दिनै नोंथाङा बै सरकारजों जेबोआनो जाखालाबा आरो बे पार्टिया गावजों गाव अनलायनाय खौसेथियानो गैयाब्ला दिनै बिपिएफएलआव लाबोनो थाखाय माबायदि खामानि मावगोन दा आंथ' सानो बे पार्टियाव थानाय माने जेबोआनो मुलाम्फा जानाय नङा दा बिनि थाखाय आं कয়েকজন आरो बुथुम देरबावगोन जाहाथे बे बिपिएफआ
मोजाङै मोजां सोलिलांबाय थानायखौ जों नुदों आरो दाबो जगदान होलायनानै ज' मावनो सानो आरो दिनैनि जिथु जयनिं हाबाफारि खोनानो मोननायाव नोंथांनि मिटिङाव जादों सिगाङावनो मुगानि थान्दै बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय आरो अननाय सिबिनाय जासिनाय जाबाय दिनै नैबे प्रग्रामखौ इउथ हिसाबै बा प्राइमारि फ्रेन्ड बडि नर्थ आरो साउथ इउथ ज' लानानै जोङो बे प्रग्रामखौ लानाय जादों लानाय प्रग्रामा बेनो बहुद इउपिपिएलनि कर्मि जिएसपिनि कर्मि बा बिजेपिनि कर्मि बे बिथांमोना बिपिएफ राजखान्थि दोलोखौ आरो खनसे बाव जाहाथे बिटिसि हालामखौ सालायनो जौगाहोनो थाखाय मोजां मोननानै जोंजों रायज्लायदों जे जोङो इउपिपिएल दोलो हान्जाया जेबो मावला जाथि बा सब जनगोष्ठीनि थाखाय जेबो मावफुंनो हाला जों बिथां इउपिपिएल दोलोजों जों थाला नोंथांमोनजोंनो जोङो जयै जयै अनज्लायनानै रायज्लायलायनानै मोजां गाज्रि सावरायलायनानै बिपिएफखौनो आरो हाग्रामा महिलारि सारखौनो आरोबाव सोरखाराव लाबोनो थाखाय जोंखौ हांख्रायनायखाय जोङो रायज्लायलायनानै जयैनो बे मेलखौ खालामनाय जादों दिनैनि दिनाव साबैसे जगदान जादों दिनै बुंनो थाङोबा मेक्सिमाम 200-250सोआ जयनिं जादों आरो ओंखारबावनो दङ जोंजों रायज्लायगासिनो माखासे उसुबिदा जानायनि थाखाय जगदान जाथ'वाखै जागोन फैबाय थागोन बुंनो थाङोब्ला इउपिपिएलआ जाय बिथांमोना फैसा जाखुमाग्रा जाग्रा बे 6-7 जनसोल' थागोन बेनिफ्राय रावबो थानाय नङा गासिबो जोंनि बिपिएफखौ मोजां मोननानै बिपिएफ हान्जायाव जगदान जागोन बेखौ आं दिनै खाथां सासे बिपिएफनि कर्मिगिरि सामलायगिरि हिसाबै आं बे खोथाखौ दिनै रोखा बुंबाय दिनैनि समाव नोंथांमोननि जाय एमसिएलए बिथां दनेस्वर गयारिया खनब्रै टार्म्स देरहाबाय ओरैनोबाबो सियरखा बेबायदि आरोबाव जगदान जाफैदेरबावनायजों नोंथांमोना 100% अराय सम बिपिएफआनो जै जागोन होनना बुङो माब्लाबाबो इउपिपिएलनि हान्जायानो जा बिजेपिनि हान्जायानो जा जिएसपिनि हान्जायानो जा माब्लाबाबो जों दनेस्वर गयारि सारखौ फेजेननो हानाय खेमथा गैया खारन दनेस्वर गयारिया ओरैबायदि मोजां मानसि बयजोंबो अनज्लायनानै थाग्रा जाम्बाजों जाम्बा सियानजों सियान बयजोंबो अनज्लायनानै थानो रोंग्रा जोंनि मानगोनां दनेस्वर गयारि सारा आरो जोङो नै 2025 बिटिसि इलेक्सन फैगासिनो बेयावबो जों 100% जों दनेस्वर गयारिखौ देरहाहोबावगोन बे जों रोखा दा फैबाय थानाय एमपि इलेक्सननि थाखाय नोंथांमोना माबायदि एमपि इलेक्सन हिसाबैथ' मानगोनां हाग्रामा सारा जायनो टिकेट होयो जोंहा बिपिएफ हिसाबै दनेस्वर गयारिनि समस्थिया बिपिएफ हिसाबै दनेस्वर गयारि सारखौ मोजां मोनग्रा भट होग्रा मानसिया निस्सय जाय केन्डिडेट जायो बेनो भट होखागोनखा खारन जोंहा बिपिएफ हिसाबै हाग्रामा सार दैदेननाय हाग्रामा सारा जाय बिथांनो टिकेट होयो जों बेजोंनो थांगोन जों আজিৰ দিনত বিটিচিত আপোনালোকৰ কোৱালিশ্যন চৰকাৰ আছে জিএছপি ত্যাগ কৰি আজি বিপিএফ দললৈ যোগদান হ'ব আহিছে বা যোগদান হৈছে কি ক'ব আমাৰ জিএছপি চৰকাৰ লগ হ'লেও আমি কোনো সুবিধা পোৱা নাই গতিকে আমি এই কাৰণে আহিলোঁ তাৰমানে পিএফৰ নীতি আদৰ্শ এইবিলাক ভাল লাগিছে আৰু এইবিলাক দেখাৰ কাৰণে আমি बिदिब्ला दिनै गमामायै नोंथांमोना खोनानो मोनबाय दिनै साफ्रोमबो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बिटिएफ दोलोआव जगदान जानो फैनाय बिथांमोना दिनैनि समाव मोगा-मोगिनि गेजेरजों फोरमायबाय दिनै इउपिपिएल सरकारा दिनै बिटिसिआव जेबो जौगासारनायखौ लाबोनो हायाखै होननानै दा बिदिब्ला आसा खालामो फैबाय थानाय समाव जोङो गोग्गो खुंथाय आरो जौगाथायनि थांखिखौ नोजोर बोयोब्ला जोङो जायखौखि जों सायख'आ मानो जोङो मोनसे मोजां दोलोखौ सायख'गोन होननानै नोंथांमोननिसिम मिजिंथिनानै दिनैनि नोंथांमोननिसिम माखासे गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे आरो जों बे ओनसोलनि जौगासार थांखिजों बानायनाय माखासे मोगा-मोगि भिडिअखौ बेखिनि